आङो मेथाइ रोजाबबोनाय समा एक्चुअली आङो जेब्ला क्लास 8 मोनबायमोन क्लास 7 आरो क्लास 7 निफ्राय आंहा मोनसे बे स्कुल उइक जायोमोन आरोना हाई स्कुलाव एमइ स्कुलाव स्कुल उइक जायोमोन बेवहाय आङो मालायनि मेथाइ रोजाबनायखौ नुनानै आं फल' खालामबाय थायोमोन बिदिखौथ' आंबोथ' रोजाबनो हायो ओरैनो गुनगुनायोमोन आरोखि आं बिदिनो साननानै बे क्लास 8 मोनहैब्ला आं मोनसे खुगा मेथाइनि बे स्कुल उइकआव बाहागो लानानै आं बेयाव फार्स्ट प्राइज मोनजेनो आरो बेनिफ्रायनो जागायजेनदों बेनिफ्रायनो आंनि माबा रोजाबनाया जागायजेनदों आरो गामियावनो सासे आंहा बिमाय दङमोन बे दा रुंसारि जालांबाय बिथांनि मुङा जन्मेस्वर ब्रह्ममोन बिथाङा आंनि बे गोसो गुदुं आग्रह ओरैनो हाहा गुनगुनायबाय थानायखौ नुनानै सानसेखालि बे गावनाव गारसोनानै दोननाय मोनसे गिटार दङमोन बे गिटारखौ नों सोलोंफैदोलै बानायसो होननानै बेयो आंनो फोरोङो आरो आंबो थांबाय बिनिफ्राय फोरोंनानै बेजोंनो सोलोङै आंबो बोरैबा बोरैबि माने गावनिनो फोरोंनाय मेथाइ ससे लाइन मोननै दोंनै फोरोंदोंमोन बे दा आं बेखौबो गोसोआव गैबावला दा बिनिफ्रायनो आङो साननो हायो मा बे आंनि बिमाय बे आमाइसो जन्मेस्वर ब्रह्मआनो आंखौ थुलुंगाखांदों आरोखि आंनि मेथाइ रोजाबग्रोजेननायनि लामायाव आरो नायदो जोङो सरासनस्रायै मोनसे जिनिसखौ जों गुरुत्त' होनांगोन जुदि नों देंखोगिरि जानोब्ला थारमाने बेयाव आं मोननै बाथ्रा बुंनो नागिरदों आरोखि माने नोङो देंखोगिरि जानोब्ला नोंनि रोंगौथि नोंनि गारां कुवालिटि बेफोरखौ नोङो बानायनानै लानो हाया नालाय बेफोर जाबाय मोनसे इसोरिक दान खायसेनाव बेफोरो फैखायो हो बेयो खायसेनाव फैखायो दा बाथ्राया बेल' जोंनि गोदोनि दिनाव नोङो जेरैखि जाया जों रोजाबबोजेननायनिफ्राय आरोना जों रोजाबबोजेननायनिफ्राय नोङो जेरैखि गोसो जाया मानो रोजाबबोब्लानो एसे गारां मोजांब्लानो बेखौ मोजां मोननाय जादोंमोन नाथाय नै दानि बे मडार्न जुगाव दानि बे डिजिटेल जुगाव नोङो बिदिजों जानाय नङा मानोना गानखौ जों मोनसे कनफाइन मोनसे जायगा बाउन्डारिनि सिङाव थानानैसो जों रोजाबनांगौ जायो जेरैहाय जोङो बेखौ क्लासिकेल होननानै बुंनाय जायो दा बे क्लासिकेल जिनिसा ओरैबायदि मोनसे बुस्थु नोङो ना हरै थांनो हागोन ना ओरैहाय बारनो हागोन बिनि गेजेराव थानानैसो नोङो मेथाइखौ रोजाबनांगोन आरोखि बेनिखायनो नोंनाव बे गुनाबो थानांगोन दानि बाजाराव आरो नोंनाव गारांबो थाखानांगोन नोंनि गोसो नोंनि आग्रह बेबो थानांगोन नों हारसिंनि आग्रहजों जानाय नङा गारजेन्सफोरनिबो आग्रहजोंसो नोङो मोनसे उत्सा मोननानै नों बेखौ सोलोंनो खाबु लानो हागोन नालाय दा बे सेन्सआव आं बेखौनो बुंदों आरोखि आं जेब्ला मेथाइ रोजाबनो सोलोंस्लेंनाय समाव रिंगुदाम एबा मिउजिकनि गोनांथिया मा बे जिनिसखौ आं मोनथिस'वाखैमोन आरो आं बुजिस'नोबो हायाखैमोन आरोखि आरो बिनिफ्राय मा नाथाय जेब्ला आङो मेथाइ रोजाबनो मोजां मोननाय दंमोन गोरबोजों बे मोनसे आंनि आग्रह बे आग्रहआनो आंखौ हारि एबा समाजनोदि रिंगु दामसानि गोनांथि दङ बेखौ जेब्ला आं मिउजिक फारसे गोसो होसारनानै फरायनो लायो अब्ला मिथिनो मोनासैदि जे मोनसे हारि एबा समाजाव थांनानै थानो आरो बांनोब्ला मेथाइ रोजाबगिरिनि जोबोद गोनांथि दङ बेखौ आङो मोनदांनो हादों सार दिनैसिम नोङो गोबां मेथाइ रोजाबबोबाय दोंबेसे मेथाइ रोजाबबोखो आं दिनैसिम रोजाबजेननायनि भितराव आं एक्जेक्टलि बेसेबां जाखो आं बेखौ बुंनो हानाय नंला थेवबो आं मोनसे थरलि मोनसे आन्दाजजोंसो आं बुंनांसिगोन खारन आं बेफोरनि हिसाबखौ आं
गारबोनाय जायाखै बै समाव बिनि इम्परटेन्सखौबो आङो बिनि इम्परटेन्सखौबो आङो एक्सुवेलि आंबो एसे जाम्बासिन मानसि नालाय आंनि आइडियायाव ओरैनो दासिमहालागै 300सोनि बारा दों आं खनजानायखौ आंहा मोनसे धारना आरोखि